गुड मर्निं गाइस, आं दा लामा लामा थाबायगासिनो। थ' जोंनि खिजा अखा थाइफ्रिबाय दं। थ' नोंसोरनाव बबे बबे जायगायाव अखा थाइफ्रिदो? थ' नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। थ' जोबोद मोजां मोनदों आं अखा हानायनि थाखाय, बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो अखा हादो। स' लोगोफोर, अखाया बेसेबां रोजा हादो बेखौनो नायनो होननानै आं लामा लामा एसे थाबायदो आरोना। स' जिहेथु माइ गायनांगोन नालाय, बेखायनोथ' अखाया एसेबां रोजा बेखौनो नायनो होननानै आङो एसे मरनिं वाक हिसाबै खालामदों। थ' अखाया जोंनिथिया एसे रोजायानो, लामा लामा दै थादो। थ' नोंथांमोननिखिजा माबायदि अननानै कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। लोगोफोर, जोंनिखिजा एम्बु थेरे गाबलायलांबाय नै। स' अखाया सानसे साननैनि गेजेराव एसे गोसा हाबावनो हागौ। बेनिखायनो सोरबाफोर माइ गायनो दंबायोबा थ' एसे रेडि खालामनो हासिगोन आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, आं दा न'आव थांबाय दं। अखाया एसे जोंनिखिजा गोसा हादोंमोन, दा एसे खमायबाय।